26 आसारामबारि विधानसभानि बिसिं खबजांनाय पश्चिम राजनगर हाई स्कुलनि रोंसोरनाय रक स्कुलनि बाय'साइन्सनि मास्टार गरै ताइ हाई स्कुलनि सिमि हायर सेकेन्डारि खालायनायनि सानमुं बाय चेब्रिनि सिमि तुलासिकर थांमानि लाहार कासुलाइखा दिनै फुं दामची हाय जराव आबनि उलावनो डिस्ट्रिक्ट एजुकेशन डिपार्टमेंट कक्टमा छगि दामनि उलाव डिस्ट्रिक्ट एजुकेशन डिपार्टमेंटनि ओएसडी ऋषिकेश देबबर्मा आरो भाई सपायो ताइ रोंसोरनाय रक कक सलायो बरनि सय सानमुं साइमानमोन उलाव बरनो कक रखा नखा सालनि बिसिङावनो बाय'साइन्सनि टीचार बरनि स्कुलाव रहरजांनाय आबनि उलाव स्कुलाव हायर सेकेन्डारि खालायनायनि कक नतुइ बहायनो कुसुक बेरेमनि अफिसार रक कक सानायनि कक खनावै उसुदेर रु लाहार कासुमनि रसलाइखा हनै कक तमा बरंनि स्कुल नायनि खालायनाय बरंनि एसएमसी चेयारमैन दं एसएमसी चेयारमैन आंबो दंखायो बे बाय'साइन्सनि डिस्ट्रिक्टआव अनुसुक गरै दिनै एक बिघा हाइनि एखनो 112टा स्कुल दं बाय'साइन्सनि टिचार दं जथाय 63 जन बिदिनो 6-7 जन दङ खबर सुबिरिखायनो खबर मास्टार ताको दिनै दिखायनाया बाय'साइन्सनि तामने बाके तिने माल काइसो का सयमने बो मास्टार नन बो क्लास बकले शान्ति जार करे कोन क्लास मा शान्ति जार करे खुदा गाय जरे नन शान्ति जार रेखे नन कयदिन दंनाय जेरियस नन मस्कुल मुंगाम तामने बाके तिने माल काइसो का सयमने बो मास्टार नन बो क्लास बकले शान्ति जार करे कोन क्लास मा शान्ति जार करे खुदा गाय जरे नन शान्ति जार रेखे नन कयदिन दंनाय जेरियस नन मस्कुल मुंगाम तामने बाके तिने माल काइसो का सयमने बो मास्टार नन बो क्लास बकले शान्ति जार करे कोन क्लास मा शान्ति जार करे खुदा गाय जरे नन शान्ति जार रेखे नन कयदिन दंनाय जेरियस नन मस्कुल मुंगाम बाहाय सल्युशन खालामगा आं अफिसाव फायमान करे फायमान खाजे पश्चिम राजनगर जायगायाव बाय'साइन्सनि टिचार डिमान्ड खायो कनै बर लामा कासले ओमफ्राय आं अफिसाव फायमान करे डिउसारनि इन्सट्राक्शन बाय आं बर फैसा खायो कनै हेडमास्टार बाय फैले मालाया कनै फायमान खा दिनारो 5 जन जिपि दङ सरसा एडि दङ जेटा बाय'साइन्स पियर साइन्सनि এবং এইজন সব টোটাল 7 জন ओमफ्राय स्टुडेन्टनि डिमान्ड ठीक न बरंनि फैसा बाय'साइन्सनि टिचार नांगौ किन्तु जोंनि डिस्ट्रिक्टआव बाय'साइन्स एभेलेबल ओमफ्राय आं बरंनो कग्रिखा 2 दिननि बिसिङाव बरंनो आं पियर साइन्सनि खरसा टिचार एयाखनै बरंनो बरंनि दाबिनो आं उथक टिचार दिहनि याखनै बक्स साखा एवं बरक बक गसिगा जाय बरक ताबु जाने क्लास थांगोन सर एंटे कैसा बरक तिनरो टीचर सान बाय तै हाई सेकेन्डारि स्कुल खायनानै बो सान मुंते हाई सेकेन्डारि इन बागै खाय आं प्राय 1.5 मास आगे माने डाइरेक्टर सानो आं निजि कक थागा जे ओ एलाकाव एकमात्र एचएस स्कुल दंगो तुलासिगर एचएस स्कुल तुलासिगर राजनगर एचएस स्कुल जेटा विद्याज्योति नि थांगा एवं सीबीएसई तो दिनै एरियाव 5टा हाई स्कुल दङ जेटा त्रिपुरा बोर्ड बाय चले एवं बांला मिडियाम तो ओ प्रॉब्लेम न आं अलरेडी डाइरेक्टर सागा डाइरेक्टरनि कक बायनो जों चलियो डाइरेक्टर जदि इन्स्ट्राक्शन दिखांगाय जों बनो एचएस खायरिनाय एचएस नि प्रोसेस अलरेडी कागज पत्र थाङै पैखा डाइरेक्टर अफिस खूब सम्भवत नेक्स्ट इयार हयते आपग्रेड थांनो हायो आं आसा सानैसिम सर आं वेस्ट डिस्ट्रिक्ट एजुकेशन अफिस